Oh no. মানে সুযোগ সুবিধা মানথং মায়াথং Mate mayate. अब जों राजा Kaba sini raga nu jeng larung nang le. हाथो नाङो Khasi nang halai. Age जे तिनि नगर नगर हाबै लुकुराव बे कक सालायमानि बाहायके लुकुरावनि जागानि कक बाहायके मांखा किजे साइकनाय तिनी आं बेलेग दंथगो जिनि तिप्रा सारक जों गरिब नङि मानो जों भिखारि नङि मानो जों न खुक नङि मानो जों लामा तय नङि मानो किन्तु बा जों नुखा जिनि काञ्चनसरा बिसिनि जे पुनर्बासन पारा एबा पारा कातालाव फाय जों नुखा जे तामांखा जे बक काबां मानो नकरै हुकरै लामा करै तिनि बक तिनि आइफुं सागो तिनि जों मासाया फुं मानोंया फुं नक माया फुं चाखिरि माया फुं जों रेगा 340 टाका जों माया फुं रेगा 200 दिन जों मानिया फुं जों बुरा बुरि बाटा 2000 मानिया फुं तबे जों बासं 2023 जों बुबागार लगे रनाय रनाय अबसिमिया बाक्सा जों सीपीएम खानेरनि ककबो जों खानाका बाक्सा बीजेपी खानेरनि ककबो खानाका बक जों दीर्घ बছर जों सीपीएम खायफुं बीजेपी खायफुं तबे जों बासं 2023 जिनि अस्तित्व रखा खायनानि बगै जों बुबागार लगे रनाय मासाथुं मानिया थुं जेखे फुं जों बुबागार लगे रनाय नांगाय थैना नांगाय थैरनाय हिनि बक नंनि अजे नगर नगर जे चबा चललाय तमानि कय दिन का खातिनि बाय तिनि बाय काका 3 दिन फाइनाल सालगो फाइनाल साल जों जिनि वानसुमा दङ बासकां जों 2 तारिख जों दिल्ली अभियान दङ दिल्ली अभियान जों 10 तारिख दङ किफिलमानि परियो जों आरो 12 हरि 13 तारिख बिसिङो जों होल 48 करमसरा जों काबार खैने जों पारा पारा थाङै अबचिनि प्लेनिं दङ गै फाइनाल सालगो नरो देहकै जे पारा पारा कासै तमन जागाव लुकुरंनो तेबो नरो चुबानान बागै नोंताम कयनाय अनबागै हास्टेनि जत लुकुरक सुदु 48 करमसरा सिमिया हास्टेनि जत लुकुरं जों आं रिक्वेस्ट खालामनो मुसुगो जों ताबक आसुगैतंनो जों ताबक जराया तासारा जिनि जे तिप्रा मथानि जे चबा अबसुदु तिप्रा मथा पाटिनि चबाया जिनि चबा आंखा कुरिता जे दफा जे सिनि तिप्रा सारक न बाके जों माथांनाय मुक्तिरनि जों अबनि चबा अनबागै जों जतन ताबक आखलनानि जरा जों नग नग थांगै जों तिनि चिनि बररक काबांमा तंगो बुजिया जों बनो बुजुग नांगौ नांनाय एबा जेबरक सिया जों बनो साइमा नांनाय अनबाय जत लुकुरना खायदो खैनाय जतन जों बाक्साखै थानजाखै कुपुलका साखिया जों आखलनानि बगै थानजाखै फेमानि मालताबो दुशासन खायदों साबो ब अब बीजेपी गभर्नमेंट बर्तमाने तो जे शासक दल फाइनाल 2023 तो बहुत तासे नहा घर घर तिरंगा हो हर तिरंगा हर शौचालय घरे घरे बीजेपी घरे घरे बीजेपी बहुत खायदों ब किन्तु नंखा सुदु आं व्यक्तिया सारा त्रिपुरान बा बरनो बनो बौनि जे दङ बौनि जे कारेक्टार जे सिनि थाव सिनि जे त्रिपुरा हानि दङ बबाय थिए सिनि जनजाति हिनि ब सिनि बरनो थङै दं रेगा 340